जोङो 100% एबार बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय सिडली समस्थियाव आरामसे देरहालांगोन खुनु सन्देह गैया खोथा जाहैदों मा जोङो दा सरकाराव गैयाब्लाबो खिन्थु नोंथांमोनहा मिथिदों जे बिटिसिआव जोङो 17टा जोङो माने देरहानाय जादों अर्थात जोङो सिंगेल मेजरिटि होननानै बुंनांगोन बे गतिके रायजोआ दाबो गोसो बायाखै दाबो जोंजोंनो दं आरो बे हिसाबै जों नुदों एबाराव जोङो 100% जोङो बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय जिखि केन्डिडेट जोंनि केन्डिडेट चन्द्र ब्रह्म बिथाङा देरहागोन आरो सार माने इउपिपिएल दोलोनि बा इन्डिपेन्डेन्ट दोलोनिफ्राय बिथांमोनादि बुंदों सा ओनसोलावहाय 31 नं सिडली समस्थियावहाय चन्द्र ब्रह्म बिथाङा माने खनथाम मिनिस्टार जानानै थांबाय बे खनथाम जानाय समावबो माखासे खामानिखौ मावफुङाखै होननानै बुंदों सार बेनि सोमोन्दै सार बुंनोसै बेथ' अपोजिसननि खोथासो जेब्लानाखि जोङो एसे साननानै नाय बिटिसि सुक्तिया 2003 नि सिगां जोंनि बेवहाय गोबां एमएलएबो दंमोन मन्त्रिबो दंमोन आसाम सरकार होननाय दंमोन दिल्ली सरकार होननाय दङमोन खिन्थु जोंनि बे बड'लेण्ड एरिया अर्थात बे जेखौ लयार आसाम होननानै बुङो बेवहाय बे बिटिसि अर्थात सिडली समस्थियाव खुनु पाका रास्ता जोङो नुनो मोनाखैमोन गैयानोमोन माने आफ्टार क्रिएसन अफ बिटिसि सृष्टि खालामनायनि उनाव बिपिएफ राजखान्थि हान्जा हिसाबै बड'लेण्डखौ सालायनायनि उनावहाय जोङो चन्दन सारखौ एमएलए मोननायनि उनावहाय जोंनि ओनसोलाव सा ओनसोलानो होन सिडली समस्थियावनो होन जेराव माने जिर' बुंनांगौमोन बेवहाय जोङो दा गैयाब्लाबो माने 800निफ्राय 1000 किल'मिटार जोङो लामा जोङो मोननो हादों सार बिपिएफ दोलो आरो एआइयुडिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय ज' जानानै बिपिएफ दोलोआ देग्लाय इलेक्सन गेलेगोन नोंथांमोना सार आसाम सरकारावहाय सहैनो थाखायहाय नोंसोरो बेसेबांसिम सिट लानानै आसाम सरकारखौ दाहैगोन होननानै सानो नोंथांमोनहाबो नुगासिनो दङ जे एबाराव बिजेपि हाथाव आसाम बासाव बेनि ओंथिखौथ' बुजिदों थांनाय 5 बोसोराव बिजेपि सरकारा जेबायदि मोनसे रायजोनो खोथा होदोंमोन बेसेबां खोथा होदोंमोन सोर मिथिगौ बेसेबांबा खौथि साख्रि होगोन बेबो फेल आरो गोरिब बा रायजो राजाफोरनि थाखाय बिराद सुबिदा होगोन अर्थात जोंनि जाग्रा मुवाफोर बेसादफोरनि सायाव जेनाखि दाम बारायदों बेखौ खमायनाय जागोन होनदों दा बेनि मोनसे आं सिम्पोल उदाहरन होनो दानि दिनाव पेट्रला बेसेबां बारायखो दिनैहाय डिजेला बेसेबां बारायखो जोंनि बेवहाय गेस सिलिन्डारा बेसेबां बारायखो गेसआ माइरङा बेसेबां दाम बारायखो दालिया बेसेबां दाम बारायखो बेफोर जाहैदों बेनो जेनेबा सरकारा जे रायजोनो जे खोथा होदोंमोन मुल्य बृद्धि खम जागोन होननानै बारायदोंसो रायजोआथ' बेखौ मिथिगौ बिनि बादैबो जोंनि बे आसामाव बिटिसि ओनसोल बेवहाय नोंथांमोनहा नुदों गोबां जाथिफोर दङ जायफ्रा दिनैहाय मोनसे समावहाय बिजेपि सरकारनो सहाय खालामदोंमोन अर्थात बिजेपि सरकारखौ सहाय खालामदोंमोन बा सहाया मा आरो बिथांमोनहा मा बुंदोंमोन जे जोंनि बे ओनसोलाव थानाय 6 जनगोष्ठीनि एसटि होनदोंमोन गैया जोंनि आदिबासि भाइफोरनो एसटि होनायनि खोथा बुंदोंमोन बेबो गैया राजबंशी भाइफोरनो एसटि होनो नागिरदोंमोन बेबोथ' गैया बेबायदिनो गोबां माने जाथिनि समस्या बिथांमोनहा होनो होननानै होआखै अर्थात थगायदों बे गतिके दिनै जों नुदों बेखायनो बुंदों जे बिजेपिया आसामाव जे खोथा होदोंमोन बे खोथाया टटेलि फेलार माने थगायनाय जादों बे गतिके बिकल्प एबार बिजेपि सरकार नाङा बेलेग सरकार नांगौ अर्थात महाजन सरकार बेखौनो बयबो लुबैदों बे गतिके जों बुङो जे एबाराव जोङो 100% जों बुंनो हायो जे महाजोनआ सरकार खालामगोन बे खोथा जोङो बिटिसिआव माने सरकार जानानै 15 बोसोराव जों नायग्रोदों जे जोंनि सुबुंफोरनि मेजर बुस्थुफोर जायजों मानसिया जाहा सोमोन्दो दङ हेल्थ एडुकेसन बायदिसिना लामा बान्दो जों बेखौ नायदों बेनि उनावहाय जोङो लासै लासै रायजोफोरनि जेनाखि उन्नति बेखौ जोंसो नुदों जोङो फारि फारि जों सानदों दा जोंनि ओनसोलाव जे माने जोंनि बेकार मानसिफोरखौ फरायनाय गथ'फोर बोरैहाय एनगेज खालामनो बे एनगेज खालामनायनि जोंहा माखासे परिकल्पना जोंहा दं बेखायनो राजनितिक होननाया एसे स्टेबिलिटि नांगौ दिनै बेलेग जागोन गाबोन बेलेग जागोन बिदिबा परिकल्पना लानायाव सुबिदा जायो जेरै जों बेखायनो सानदों जोंनि जायगायाव इन्डास्ट्रियेलाइजेसननि प्रयजन दं आरो इन्डास्ट्रियेलाइजेसन खालामनो हायोब्ला जोङो एनगेज खालामनो हागोन
आरो जुदि इन्डास्ट्रियेलाइजेसन खालामनांगौब्ला मोनसे स्टेबिलिटि सरकार नांगोन ना नाङा नांगोन बे गतिके बेफोर परिकल्पना जोंनाव दं इन्डास्ट्रि बेवहाय बहायनांगोन जोङो बेकार मानसिफोरखौ जोङो एनगेज खालामनो थाखाय माखासे जों बेबस्था लानांगोन बे बेबस्थाफोरखौ जों सिन्था खालामनानै जों लादों खिन्थु आनफर्चुनेटलि दा जोंनाव सरकारा आफादथ' गैया बे गतिके जोंनि जेनाखि सिन्थाधारा बेकार मानसिफोरखौ एनगेज खालामनाय इन्डास्ट्रियेलाइजेसननि गेजेरजों बायदिसिना बे माने जोङो माने जोंनि जेनाखि परिकल्पना जों मावनो लानाय बेखौ जुदि जोङो जुदि सरकारा एसे जुदि फैयोमोनब्ला जों दानिफ्रायनो स्टार्ट खालामनो हागौमोन खिन्थु जों बेखौ हायाखै खिन्थु जोंहा बेकार समस्या जोंहा दङ जों बेखौ स्वीकार खालामो आरो बेनि थाखाय जोङो जिहेतु जोङो फुराना जाबोबाय फुराना जोंहा मोनसे अबिगथा जाबाय जे मानसिफोरखौ बेहाय एनगेज खालामनांगौ बोरैहाय जोङो लांनांगोन बेफोरखौ जों सिन्था खालामदों नंखायनो जोङो दिनैहाय जों मा बुंदों जोंनि जायगायावनो इउनिभारसिटि नांगौ बेखौ जों खालामनाय जादों जोंनि जायगायाव इन्जिनियार नांगौ जों बेखौ खालामनाय जादों CIT नांगौ जों बेखौ खालामनाय जादों इन्जिनियार कलेज नांगौ बेखौ खालामनाय जादों मेडिकेल जानो थांगासिनो दङ नङा होमबा बे गतिके बेफोरखौ जुदि बे हिउमेन रिसर्सखौ डेभेलप खालामखांनायनि उनावहाय दा जाहाथे बिथांमोना थांनानै थानो हायो बिनि थाखाय जोङो जे बायदिसिना जोङो सिन्था खालामनानै उद्दगखौ जों बोरै उद्दगि माने जोंनाव बोरै इन्डास्ट्रियेलाइजेसन खालामनो हायो बिभिन्न धरननि माने जायजों जोंहा बेकार मानसिफ्रा एनगेज जानो हागोन बेखौ जों सिन्था खालामनानै दोननाय जादोंमोन जोंहा दाबो आसा दङ सरकारा जोंहा फैफिनगोन बे गतिके सरकार फैफिनोब्ला जोंनि जेनाखि बेकार मानसिफोर सेंग्रा सिख्लाफोर फरायनानै थानाय बेफोरनि थाखाय जों गुरुत्व होगोन आरो जों खालामनांगोन